खराघाट हाग्रा बिफाननि फरेस्ट बीट मावख' आरो टिपकाय आउटपोस्टनि पुलिसजों लोगोसे फरेस्ट डिविजन प्रोटेक्शन स्क्वाड आरो रुपसी रेन्ज बासबारिनि गोख्रों सिग्रोमनाय हाबाफारि बिफाननि जथाय सिग्रोमनायाव हमनो हायै आयेन बेरेखा दंफांनि मिल खुलिनाय मुसलजरा बीटनि सिङाव थानाय पद्मजरा PRFनि मंगलाजरा पुलजरानि गोथौ हाग्रा सिङाव खुलिदोंमोन आयेन बेरेखा दंफां मिल नंगौ कक्राझार जिल्ला पद्मजरा महकुमानि मंगलाजरा पुलजरा साखाथिनि गुदु हाग्रा सिङाव मोननो हादों गोबां दंफां थुख्राजों लोगोसे दंफां थुख्रा हाफ्लेग्रा मेसिन गंसे हमनो हायो बिफाना मिथिनो मोननाय बायदिब्ला आसाम फरेस्ट एक्ट 1891 सेक्सन 24-25 नि नेम बायदियै दंफां मिल आरो दंफां थुख्राफोरखौ जब्द खालामनाय आरो बे हमनो मोननाय दंफांनि बेसेना 3 एबा 4 लाखसो जागोन होननानै फोरमायदों हाग्रा रैखाथि हान्जाया आरो बे आयदायाव हाग्रा रैखाथि हान्जानि इनचार्ज खगेन्द्र बसुमतारिया मा फोरमायखो नोंथांमोननो खोनासंनो आवगायबाय। औ जोङो थांनाय मोना 27 जायो 27 नि फुंनि 2 रिंगायाव जों मोनसे नैबे बासबारि रुपसी बासबारि रेन्जनि आन्दाराव थानाय मोनसे मुसलजरा बीटनि आन्दाराव पर्बत जवार होननाय मोनसे PRF बेवहाय इलिगेलै स'मिल खुलिदोंमोन आरो माखासे बेवहाय साल गेदेर साल बेसेन गोसा बिफां बेखौ बेवहाय जमा खालामदोंमोन आरो गोबाव साननिफ्राय बधय बे जायगायाव हाखावनाय बेनिफ्राय माल रोगानाय काट सिराय काट रोगानाय बेफोर निस्सय जाबाय दंमोन। दा बे खौरांखौ गिबियाव जोंनि नैबे जोंनि साखाथियाव थानाय खराघाट रेन्जनि टिपकाय बीट आरो हरै टिपकाय आउटपोस्टनि पुलिस आरो जोंनि डिभिजननि प्रोटेक्शन स्क्वाड आरो जोंनि नैबे रेन्जनि माखासे जोंनि स्टाफआ जथाय लोगो नांनानै मोनसे सं दानबाय आरो सं दाननानै नैबे पांका दला होननाय बे जायगायाव जों बेखौ जब्द खालामनो हायो। दा बेवहाय जोङो मोनबाय जे मोनसे इलिगेल स'मिल आरो जोङो माखासे नैबे गंब्रैसो ट्रेक्टर मालजों जब्द खालामना दोन साल गेदेर बिफां दा जिखिनि खामानि उनाव सोलिगोन बेखौ जोङो इनभेस्टिगेशनखौ बेखौ नायबिजिरगोन आसलथे बे मिला सोरनिमोन सोर इलिगेलै बेखौ बेवहाय फसंना दोन्दोंमोन सिखावै जों बेखौ मिन्थियाखैमोन आरो मिन्थिनानै दा जों जिहेथु मिन्थिबाय दा बोखांनो जों हाबाय बेखौ जोङो इनभेस्टिगेशनखौ जों सोलिबाय थागोन। बे मथा मथि 3-4 लाखसो जानो हागौ गासै जों जब्द खालामदों सालखौ 75 पिस जों गासै बेखिनि जब्द खालामनो हादों दंफां मेसिन बेखौथ' स'मिल होनना बुंदों आङो बे दंफां मिल जों जब्द खालामनो हादों। बे जायगायाव जिथु मोनसे दंफांनि मिल आरो गुबुन दाननानै सिलिंखार खालामगासिनो सानफा एफा नोंथांमोना हमगासिनो बेनि बागै मा बुंगोन आरो उननि समाव मा रोखोम राहा लागोन? बेखौ जिहेथु जोंनि खामानिया फरेस्टनि खामानिया जिहेथु प्रटेक्शन खालामनाय जोंखौ बेनि थाखायनो बेवहाय लाखिदों बे हिसाबै जोङो दिनै सान मोना खुनु जों जिरायनाय गैयालासिनो डिउटि मावबाय थानायनि थाखायनोथ' दिनै गेदेरथार मोनसे जब्द खालामनो जों हादों। आरो दा फिउचाराव जों बेखौनो मावलांबाय थागोन आरो माखासे जोंहा जिहेथु गोजौ लेभेलनिफ्रायबो माखासे जोंनाव अर्डार फैदो बे अर्डार हिसाबै डिपार्टमेन्टनि रुल हिसाबै जों बेखौ मावगोन। दा बेवहाय जोङो आसाम फरेस्ट एक्ट 1891 24-25 सेक्सन बायदियै जोङो दंफांखौ जों जब्द खालामबाय आरो माखासे स'मिल दं जिहेतु बे इलिगेलमोन बेखौबो जोङो सेंसन बायदियैनो सिज खालामनाय जाबाय।